네. Hàng Nhi hả? Hàng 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 Chị Long phải thằng gần đấy hả? Guys, ma'am. Okay, Thôi tôi bị điệp la hả? Shalom. Hindi ka libre. Mohori para la pek. Ramani Oscar. Naman yung gusto rin Bir pa. konu bu Mami. Nung may thằng này được. Silong. Mấy thằng nữa. Silong. Asahan. Silong out. Balik. Ko resort tahun. Simba kulina jakin zinda bere puja waiting na ekta morning. Ayo ini buat sama. Kita harus kisah. Kahit sari-hari eri tangbay Mongol day. Eri tangbay Romia. Eri tangbay Guwahati. Urlung betul. ये देखो Urlung betul पानी का dalam. पानी आ गया Urlung betul. Tapi berarti ada pun tak lama rai cinta apa baca ibu mesti. Tunggu sampai ni oh. Kecil. Belum betul di maya besi bagu ria ria. Buza dalanga besi bagelau nani. मिला ही नहीं इस्लाम है Maka Single mantı. silakan. Abi kadın be. जी हम बोले उगे होता Lokra Kanapara Jorabat Kanapara 21, Lokra 11, Zorabat 27. Jumlah jeng pas pagi dem ni ke mana bisa teman. Manila Mana ada pun. yung Ha? Ma loy. Jam cilong loy ni jabe ni mi. Pasti maza mi putan awrin hagar baik sama jeng. Putan baik din mata. Saya pura lah isro. Sapa paharia putan baik din. Location ko nai. View ko nai. Loy ni rai baik di somai na meeting gani. Sawari. Nah ini, bahar kena sama ini. Koye, kamane kinagarte, little Johnny wants to play. Ren, go away. Kunci kena mi? Ren ini. Ren pe ini. Ren. Ini umbrella beri. Ren au. Dah apa batai dengan makalaga umbrella ke? Ini small umbrella ya. Pare. Ini ting jamai. Kapal Dubai. Ini jamai kapal Dubai. Operasi menteri lagi bay. Operasi menteri lagi ni. Operasi apa ni? Jangan. Saya kalau dah beri naik ni jalan sini dah upanan ni. Basa okay ha kay din. Ren. Hindi ren pertama basa. Ay lah, ay hagabay ni. Kaya sila
फैबाय जेब्ला अखाखौथ' मोनखागोन दा जोंबो मोनफैबाय मानसिफोरनि बुंनाय लेखानो अखाखौबो माखो अखा रेन मा Ese come la veo. बेफोरावबो खोमा गोजौयै Susunod ako benta doon. बेबायदि गोजौजों थांदों वाव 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 आन्दाजखौनो मोनाखै बे नुहुरनाया बेसे गाहायावमोन दैबो दैनि आइथिंबो जों माबायदि जाखो क्लासाव दै गोजाना बेनो जाहैबाय बरापानि उकियाम लेक जों बेयाव ओंखारथ'ला मानोना ओरैजाय मोनसे भिउ पइन्ट दंबावनो जों बेयाव एसे ओंखारहैनोसै ओंखारनानै एसे ब्रेकफास्ट खालामहैनोसै मानोना जों एसे जाग्रा लानानै फैखादो न'निफ्राय आनारस प्लाम खिरा कितना खाई 20 एक मैं 20 20 एक पैकेट ला लाने र प्लाम लाने बे वाटारमेलन खौ ला अरे बिलमा Ba, mình sẽ cày nó lẹ với ta bắn nữa. Nó mẹ. Sao không nào sao? Nó tadi bilang ke ba? Papa mencari nung sa. Nung small ke dami ni, small ke. Pakai. Baru 6 bulan. दायो जों नै गारिखौ लाखिफैबायानो इयाव मोनसे भिउ पइन्ट दङ नालाय बेयाव जों लाखिनानै एसे ब्रेकफास्ट खालामलांसै आरो जों न'निफ्राय लाना फैखानाय माखासे बुस्थुबो दंखायो नै दाउदैफोर रुटि बुटफोर माखासे मेगि सेगि बायदिसिना बेखौ एसे जानानै लाग्रोनोसै नै जाखां लोंखां फटक लाबायानो फटक लायाबाथ' गोसोआ आबुं जाया नालाय आबादलु मायाव फायदो आबादलु आबादलु Diam mana? Beli kan mana enggak tuh? Kemana? Woi. Masih di Raju kan? मा खारदो Hai Disa. Hai Disa. दायो जोङो नै एकदम शिलं सिटियाव सफैथारबायानो दा ओरैबायदि जाम जों माने जि गोबाव लाबाय माने एसे एसेल'सो दावगानो हायो ओरैबायदि जाम नाय जि गोलावखा दा जोङो एसे साइडजों मोनसे लामा लाबाय बेथिं जों थांनोसै माने जों मेन लामाजों थांबाय थाला डाइरेक्ट पुलिस बाजार होननायाव माने ओंखारहैनाय लामा बेयो नै बेनो जाहैबाय पुलिस बाजार शिलंनि पुलिस बाजार होनबाथ' बयबो मिथिखायो पुलिस बाजारखौसो नागिरनानै थांनाय जायो नालाय बयबो हटेल बायदिसिना बेयावनो मेरला मोनजोबखायो दा जों नै हटेल नागिरनायनि सुरु खालामसै ओरैबायदि माने गारिखौ पार्किं खालामनो जायगा गैया जायो माने बे टेक्सिफोरा गावसोरनि भाराखौ मोननो लुगैनानै माने बिदि जोंनि आसामनि गारिफोरखौ माने बिसोरो माने बेयाव पार्किं खालामनो होनो नागिरा In 400 meters, turn right toward Jail Road.
दायो जोङो नै मेन पुलिस बाजार थार होनो हटेल एसेमब्लि होननायखौ जों लाबाय हटेल एसेमब्लिखौ मानोना जों बेयाव दिनै हरसेखौ थानाय जानोसै ओमफ्राय गाबोननो थानाय जायोना जाया जों मिथिला जों दस्रायावबो थानो हागौ दा जों बेयाव दसे जिरायनानै ओंखाम बायदिसिना जाना लानानै एसे दा बेलासियाव एसे बेरायहैलायनोसै दा बेखौबो नोंथांमोननो जों देखायलांबाय थागोन दा नोंथांमोना नायनो गोसो दङब्ला एसे नायलांबाय थाबानो जाबाय हटेला बेनो जोबोर मोजां हटेलाबो आयौ उन्दुनोसो लुगैखाबायलै बिसिना मोननायखाय Ile beshi ke zamia mino 너가 사람들 maybe 같은데. ni pebo 우리 집에서 나오는 게 좀 있어요. 궁금하고. to kia ini 집에서 쏟아는 거. थेंक यू सो माच जोंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बेनो जाहैबाय जोंनि शिलं बेरायनायनि पार्ट 1 मोन दा गोबां जायगा बेरायनो दंबावो मोजां जायगाफोराथ' जों थांथ'वाखैनो नै दासो स्टार्ट जाहांदों नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय पार्ट 2 खौबो